फैगौ दिनाव रायजो राजानो खोथा होनाय बायदि खामानि मावनो हायाब्ला दोलो नागारगोन। कक्लाबारि बियाबाव हानि जेंनाखौ 3 दानाव सुस्रांनानै होनो हायाब्ला फिन फैगौ समाव कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ राजखान्थि गेलेलिया। प्रमिला रानिया सासे बैसोगोरा आइजो, बैसोजों लोगोसे बिहा साननो हानाय गोहोआ खमायलांबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ कक्लाबारि बियाबनि बर' गाग्रा रिजार्भपारा गामियाव उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे गोख्रों रावखौ फोरमायथिना होदों। प्रमिला रानि बायदेवा गोबां माने बैसो जानाय आइजो, गतिके बिथांनि जि माने सानखांथि गोहो जायखौ जों मेलेम बुङो, बे मेलेम माने जि मेमरि थायो, बे मेमरिया बिराद माने ल' क्वालिटि जालांबाय, माने क्वान्टिटियाबो खमायलांबाय हयथ'। बेनिखायनो एथराब माने दिनैनि दिनाव जि माहारि जौगाथाय माहारि बेखौ बिथाङा सार्भ खालामनो हानाय बिहा जेबो पावार गैलिया। गतिके आं सानो बेफोरबायदि मिनिंलेस भाषाफोरजों आरो जोंनि रायजो राजाफ्रा जेबो माने गुरुत्व होलिया आरोखि। जों बुंदों फैगौ 3 मासनि भितराव जोङो जुदि हानि पाट्टा होनो हायाबा जोङो कक्लाबारि बे ओनसोलाव, बे दिहिरा ओनसोलाव, दाउदारा ओनसोलाव जों आरो फैगौ दिनाव राजखान्थि खालामला होननानै जों रायजोनि खोथा होदों आरो बे खोथाखौ जों थाजिम महरै जोङो रायजोनि खोथा होना दोनदों आरोखि। बे खोथाया सैथो। फैगौ दिनाव जुदि इउपिपिएलआ जोङो खोथा होनायखौ खोथा रोखोम जुदि जों मावलांनो हायाबा आंबो बे दोलोखौ नागारगोन, बे खोथाया सैथो। 8 तारिखआव कक्लाबारि समस्तियाव मन्टु बर'नि हाबा जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाया बिटिआरनि गासैबो समस्तिनिसाय बयनिसायबो देरसिन हाबा जानो थांगासिनो दङ। 50,000 रायजोफ्रा इउपिपिएलनो भट होनानै मन्टु बर'खौ देरहानो थांगासिनो दं आरोखि। इसुहा बेवहाय जेबो गैया। प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान समाज जानो थांगासिनो दङ। सोरांनाया खोमसिया थांबाय, सोरांनाया फैनो थांगासिनो दङ। समाजखौ बदलायनायनि जि थांखिजों जों खामानि मावगासिनो दङ। रायजोआ जोंनि हाबाफारिखौ नुदों, रायजोआ जोंखौ अनदों, बिसास होदों जे माने जों जि बिसास होदों जे मोनसे फैगौ समाव जोंनि बिटिआर हालामखौ मालाय हादोरफोर बायदि सबनिसायबो साबसिन हामसिन हादोर खालामनायनि जि सिमां, बेवहाय बयबो बाहागो लानो आगबारिना फैदों। आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आं जिहेतु ना फिनाय, दाउ फिनाय, अमा फिनाय बे हाबाफारिखौ आं नायो। गतिके आङो बे बाराव बुंदों जे जोंहा 2,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बे बाराव दाउ फिनाय, हांसो फिनाय, अमा फिनायनि जोङो स्किम लानानै दङ। गतिके बे हाबाफारियाव जेन गासैबो जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै दाउ फिनाय, अमा फिनाय, हांसो फिनायखौ गावनि जिउनि मोनसे बाहागो हिसाबै लाफानानै जोंनि जि बिटिआर हालामखौ रांखान्थियारि जौगानायाव जाहाथे माने मदद होयो, बेखौ जों खावलायगासिनो दं। जोङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंखागोन, जोङो 75,000 नङा दिनैनि दिनाव, जोङो 20 लाख करि थाखा जों फैगौ दिनाव होनो थांगासिनो दङ। गतिके 75,000नि सायाव जोंनि रायजो राजाया बिराद गोसो गैलिया। 20 लाख थाखा करि जोङो 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनो क्लास्टार खालामनानै होनो थांगासिनो दङ। बेवहाय रायजोफ्रा बिराद इन्टारेस्ट आरो सेल्फ हेल्पफ्राबो दिनै लैहोर लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ। जोंहा माने होनाय खोथा माखासेखौ जोङो रोखायैनो माने मोगथां महर होनो थाखाय जोङो बे खामानिखौ मावनो थांगासिनो दं आरोखि। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360